आलु लानोसै लोगोफोर आलु बासिनो दं दिनै ब्लगाव नोंथांमोनजों फैबाय आलु बासिगासिनो दं बाजैया आं फैदों सानैबो फारलासो लांगोन ओइ मा बेरखो हरिकमाल फानो हरिकमाल गाड़ी स्टेशन माने गाड़ी लाखिग्रा जायगा बियो आं आदानाव फैसा लांफैनो फैदोंमोन दा थांबाय थानोसै ना मानो पुरा हरिकमाल गोजासो नै बेयाव जाबाय नै पटल बासिबाय केरेला गोखाखौ बासिदो खोमा 20 थाखानि केरेला गोखाखौबो लानोसै 20 थाखानि बाजैया बासिगासिनो बेनो आंनिया दाबो खालि आलु गोजाल'सोनो 20 थाखानि लानोसै बेखौ पटला 30 थाखा मिथिबाय आधा केजि लायबाथाय माजों लायोथाय बिदा मोदानगासिनो माने मबाइलखौ मोदानदों बायदि नुदों आरो नै लागासिनो जोङो सानैबो बांसिनानो फैयोबा बर' ओमफ्राय मा होनो कार्बि हारसा बेफोरबायदि गोजासो मोदाननाय होनदों बे जराव मैगं लागासिनो नै बे जा मैगं लागासिनो खालि मैगं बारियावसो फैदों दे आं दिनै थांखु लादों थांखु जायो खोमा आं एसे गोबावनिफ्राय फैनानै आरो बाजाराव फैबाय केरेला गोखा नैबेयावनो 500 थांबाय बे प्लास्टिक सायावनो माने थाव बथलनि दङ आलु दं दं टाटा दङ पापर माबा माबि लाजोब्बाय नालाय बाजैना बारा गैया नै एसेल'थार बारा बुरजा गैया बेयावनो ग्रोब थाङै थुङै बेयावनो फैफिनबाय जोङो गोदान लुगासिनो दं दा नै हरिकमाल माबा माबि फानगासिनो दं बाजैया मा लाफैथो देवालिनि साजायखाबाय मालाय मोजां देवालि बाजैया बैहाय मा बेदर लायदों जाग्रा मानसिफोरा दोननानै नै गाहायावनो दोनबाय आं मैगं लाजिदोंलै आङो मानसिफोर लायो लाजिदों मैगंखौ गाहायाव दोनबाय सोरबा खावना लांबाय लाङाबो गैला बाजैजों आंजों फैदों मिथिबाय दहायनो मैगं लानाय नुखादोंना होदो केनेगा दामदो 1000 खसा 1000 गोजोन गुगुनि पकरि जानो हाबबाय आरोना बाजैया गुगुनि पकरि जासिगोन आरो बेयाव माथो गैथारा टिभि गंनैल' दासो गोदान खुलिनाय खोमा ना गुगुनि पकरि जानाय गैया बाजैया मिथिबाय लोगोफोर बिनि जानायखौ लानोसै आं जाया तुझसे पूरा प्यार मैं करूं जाने जा मोना जाबाय आरोना जोंनि बर'नि माबाया लोगोफोर मोना जाबाय गोबोरखि गोजा दं मा भिडिअ लायदों मा भिडिअ थाङो एकदम आरो मायावबा हाबबावनो नागिरबायसो बैयाव सामानखौ गारबोना दं मोनाबा मारै नुयिनि बियार दखानावसो लाबोदों आंखौ बाजैया मिथिबाय बियार दखानाव लाबोबाय आंखौ लायबा माबायदि नुयो मिथिबाय लांहिंखौ नों मा लादों न'आव दा फेट्टिं हैसिगोन दा मिथिबाय बयलार आथिंजों बिबुजों थुम थेंक इउ सो माच लोगोफोर मोजां दंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो बेजों लोगोसे फिर गोदान फैफिनगोन भिडिअ